दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरारि आरो लोगोसे कुबिराली दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 31 जे बोसोरारि जखनथाइ जथायै खुंफुंनायनि थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। बे हिसाबैनो दिनै गिबि खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय। बे ओनसोलनि जि गासै मेलेमजिबि दल संगठन दिनै बे हाबाफारिखौ जाफुंसार महरै खालामनो बयबो जानजि खाफ्रादों आरो जों जिल्ला आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बांसिन गोजोननाय मोन्दों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दिनै माहारि दानायनि जि जुजिबोनाय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जि जुजिनाय बियो दिनै जोबथा महर मोननो थांगासिनो दङ। जोङो मिजिं थिदों बे कुबिराली दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जों खुंफुंनाय जि 45थि बोसोरारि जथुम्मा बे निस्सय जोबोद ओंथि गोनां जाहैगोन। खारन आथिखालाव जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय बेजों लोगोसे बर' आफादफोरनि जथाय सोमावसारनाय हाथियार दैनानै सोमावसारनाय दिनै रन्जन दैमारि बिथांनि दैदेननाय NDFB लोगोसे NDFB प्रग्रेसिभ जथायै बे हाबाफारिखौ मावफुंनो दिनै जुजा जोङो जानजि खाफ्रानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनै भारत सरकार आसाम सरकारजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै सोमावसारारि जथाय आफादनि जि सावरायनाय बे जाबाय थादों। थारैनो बे जखनथाया जोबोद ओंथि गोनां जागोन आरो बेजों जोङो जि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1967 15 फेब्रुवारियाव जोनोम होनानै दिनै गोलाव जि मोनसे जोङो लामाजों हान्थिबोबाय आरो नैबे जखनथाइनि गेजेरजों जों गोदान मोनसे थांखि लानानै जों फैबाय थानाय 10 बोसोर 20 बोसोरनि थाखाय जों खामानि मावनायनि थाखाय जोङो थाम-थिम जागासिनो दङ। थांनाय ढेकियाजुलि बाटासिपुराव खुंनाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गल्डेन जुबलि बेयावहाय मोननैसो गेदेर मिशन फोसावनाय जादों आरो बे हाबाफारिखौनो आथिखालाव मावफुंगासिनो दङ आरो नैबे जों बेबायदि जिल्ला आफादनि जखनथाइजों बे हाबाफारिफोरखौ बांसिनै साबसिनै मावफुंनायनि थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। बे जखनथाइनि गेजेरजों जोङो दिनै सोलोंथाइ, जोंनि समाज बिथिं, जोंनि रांखान्थि, जोंनि गेलेमु बिथिं, हारिमु बिथिं गासैबो बिथिङाव जोङो गोदान मिजिं आरो सिमां रनसायनानै हाबाफारि रनसायनानै जों खामानि मावनायनि थाखाय थांखि लादों आरो मिजिं थिदों बे जखनथाइया नैबे ओनसोलनि गुबुन गुबुन माहारिजों लोगोसे बर' आरो जोंनि गेजेरावहाय खौसेथि गोरोबनाय जौगानाय गासैबो बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय मोनसे मोजां मेसेज होगोन बेखौ मिजिं थिदों। बेखायनो आङो NE8 भइस अफ इन्डिया नोंथांमोनखौ साबायखर बावदों बे जोंनि हाबाफारिखौ फकास खालामनायनि थाखाय। जोङो बे हाबाफारिखौ फैबाय थानाय जानुवारि दाननि 3-4 बे साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंफुंनो थि खालामदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 45थि बोसोरसालिया जखनथाइ लोगोसे कुबिराली दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जखनथाइनि लाइ खुन्थिया गायजेननाय हाबाफारि जों सेथि फुंबिलिनि समावनो जों खालामबाय। बेखौ जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि बिथां रथेन्द्र दैमारि आदानि गेजेरजों जों मावफुंबाय। दा बिनिनो दिनैनि जि नैथि हाबाफारि हिसाबै बे जखनथाइनिनो बानजाय आफादनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारि दिनै बेखौबो दिनै मावफुंनाय जाबाय। दा बेवहाय आं दिनैनि बे मावखुलि बेखेवनाय आरो लाइ खुन्थिया गायसननाय बे मोननै हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बा बिनि गेजेरजों मेइनलि आंनि बे कुबिराली ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो नंगोन। दिनै जिहेथु जोङो मावखुलि बेखेवजेनबाय, लाइ खुन्थिया गायजेनबाय, दिनैनिफ्राय लानानै जोंहा गोबां बिदि मावनो गोनां हाबाफारि थागोन। खारन जोंनि प्रग्रामा जानुवारि दाननि 3 आरो 4 अक्ट'आव जागोन आरो खोब माने बिनि गेजेराव ख्रिस्टमास निउ इयारनि बहुद माने बेबायदि गावबागाव बेस्थ'ताबो थागोन। बिनिनो गेजेराव एसे एडभान्सलि जों माखासे खामानिफोरखौ मावफुंनो गोनां थागोन। गतिके कुबिराली ओनसोलनि बा नैबे दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामि आफादनि बिबानगिरिफोर रायजो राजा साफ्रोमखौबो आं खावलायगोन जाहाथे बयबो माने जि रायजो राजाफ्रानो होनाय जि माने बिमुं दुलाराय बर' फरायसा आफादनो जाथिनि सिनस्रि होननानै नैबे जाथिनि सिनस्रिनि उदालगुरि जिल्लानि जि 45थि बोसोरसालिया जखनथाइ बेखौ साक्सेसफुलि खालामनायाव बयबो जाहाथे हेफाजाब होलायो
खामानि मावो आरो बिनि गेजेरजों जोंनि नैबे कबिरालि ओनसोलाव सिगांनिफ्रायनो जिहेतु मोनसे इउनिटिया दंबाय थायो आरोबाव बे इउनिटिया बे हाबाफारिनि गेजेरजों आरो रासिन मोनसे जों इउनिटिया फैयो आरो बे हदायबो प्रिभेल जानानै थायो जोंनि ओनसोलाव बेखौनो आं मिजिंथिगोन दिनैनि बे मावखुलिखौ जों जिहेतु बेखेवबाय बेयावहाय जाहाथे बयबो ओनसोलनिनो मानसि माने रायजो राजा नोंथांमोना फैनानै खबर लास्रांफायो माने बानजाय आफादजों खौ माने खबर लायो आरो मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव हेफाजाब जाहाथे खालामज्लायो आं बेखौनो खावलायगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दा बोसोरारि कनभेनसन 40थि जागोन बेखौ जोङो आरसिनि बानजाय आफादनि आं आफादगिरि जानानै जों सानदों आं सानदों बेखौ खोब मोजाङै खुंनो हागोन आरो खुंनायाव जों बिदि खामानि मावबाय थादों बेयाव जोंहा गोबाङैनो रायजो राजाया मदद होगासिनो होदों आरो जितु फैबाय थानाय बे 2020 मायथाइनि 3 आरो 4 जानुवारि खालि कबिरालियाव थानाय गासैबो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोराबो जोंखौ मोजाङै मदद होदों आरो आसा खालामदों बे कनभेनसनखौ जोंबो खमायनो खोब मोजाङै खुंनो हागोन होननानै आसा खालामनानै आंनि बुंनो गोनांखौ सुंद'यै बेखिनियावनो फोजोबदों।